नै बाबानि नैबे आंनि बे आंनिखौ लालाय बे आंनि ओमफ्राय नै बाबानि न' आंनि बिके नार्जारि इउटुब चेनेलाव बरायबाय दिनैहाय माने जेबो कन्टेन्ट गैया माने ब्लगा आं टाउनाव थांनो नागिरदों क'क्राझाराव भिडिअआ मा रोखोम जायो नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं दा ओंखारबोखाबाय न'निफ्राय लामाया गाज्रिमोन ना ओंखायनो भिडिअ बानायबोनो हायासै ओरैजाय दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा नैनिफ्राय लामा मोजां नै ओमफ्राय लामाया मोजां ओरैजाय ओरैथ' फुरा गाज्रिखा लामाया ओंखायनो आं ब्लग बानायबोनो हायासै जायखिजाया नोंथांमोनहा भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आं दा थांगासिनो माने आखाइ फारनैयाव फारसेया मबाइल हमनांगौ ओमफ्राय फारसेया गारि सालायनांगौ ना ओंखायनो एसे दिगदार जायो ओंखायनो आं डाइरेक्ट नोंसोरखौ सासे लोगो दङ लोगोथ' नङा नायलांबाय थाबानो जाबाय मा जायो बे आंनि गारि बबे गामिनि नों जारौ सना आय' सोर जाखो नोंलाय दाव मैना बबे गामिनि नों जारौ सना आय' नैबे बाबानि नाय नै बाबानि नैबे आंनि बे आंनिखौ लालाय बे आंनि ओमफ्राय नै बाबानि न' दे थाथ' नायद' बिदिखौ लायो बहा बायदो बेखौसो लायो ओरै लालाय बिखौ उल्था लारा दे थिखोथार बेसेबां साइज 300 आइयौ 300 थाखानि आंलाय मा मिथिगौ